তো সেইকাৰণে মই কোকৰাঝাৰ থানাত কেছ সাজু কৰিলোঁ। পিছ ৰেকৰ্ড খালামबाय होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस रेकर्डनि जेबो मिनिंआनो गैया धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनाबो निमाहा। Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. ময়ে চাইছোঁ স্ক্ৰীনশ্বট ভাইৰেল হৈছে মোৰ নামত অৰূপ কুমাৰ দে, এটাত লিখা আছে অৰূপ আৰু এটাত লিখা অৰূপ কুমাৰ দে, আৰু অলপ মানে কিছুমান বেয়া মেছেজ। তো স্ক্ৰীনশ্বটটো ভাইৰেল হোৱাৰ পিছত মই ইতিমধ্যে কেছ মানে হেৰি কৰিলোঁ, কোকৰাঝাৰ থানাত আয়োগ দিলোঁ যে ভাইৰেল হৈছে, কিবা কোনোবা দুষ্ট চক্ৰ এইটো এটা মানে হেৰি কৰি আছে মোৰ মানে ৰাজনৈতিক কেৰিয়াৰ বা মোক পলিটিকেলভাৱে মানে কলাপছ কৰিবৰ বাবে। তো সেইকাৰণে মই স্ক্ৰীনশ্বটৰ হেৰিটো লৈ পেলাই মই কোকৰাঝাৰ থানাত কেছ মানে সাজু কৰিলোঁ। আৰু আজি প্ৰেছ মিডিয়া বন্ধুসকলৰ ওচৰতো মই কৈছোঁ যে এনেকুৱা নিউজ নতুন নহয়, আপোনালোকে জানে যে 1-1.5 বছৰমান আগত বা 2 বছৰ আগতো বিভিন্ন ধৰণৰ সামাজিক মাধ্যমত ফটো এডিট কৰি পেলাই বেয়া বেয়া মেছেজ হেৰি কৰি পেলাই মোৰ নামত দি থাকে। তো আজি সাংবাদিক বন্ধুসকলক মই কৈ আছোঁ যে এইটো কমপ্লিটলি ফেক, আৰু এইটো মোৰ লগত হেৰি নাই। আজিকালি এডিটিঙৰ জামানা, আজিকালি নাম্বাৰ বহাই দি পেলাই মানে হেৰি কৰা যায়। আৰু মই মেছেজবিলাক চাইছোঁ, সেই মানে সেই এগেইনষ্ট ছাইডৰ ফালৰ পৰাও চাব মেছেজবিলাক মানে পজিটিভ মানে দুই পক্ষৰ যিটো কনভাৰচেশ্যন আপোনালোকেও ভালকৈ চাব বস্তুটো। আৰু মোৰ সন্দেহ যে এটাত অৰূপ কুমাৰ দে, আৰু এটাত ছেইম হেৰিত কেতিয়াবা মোৰ নামটো আছে আকৌ নামটো নাই, নম্বৰটো আছে, দুটা একলগত কেনেকৈ হ'ব পাৰে, একেই বস্তু। তো সেইকাৰণে মই কোকৰাঝাৰ থানাত কেছ সাজু কৰিলোঁ, আৰু যোনে বদমাইচি কৰিছে চৰকাৰে বা আইনে সেইটো ব্যৱস্থা ল'ব। এইটোতো মই আপোনালোক ক'লোঁ যে এইটো আজি নতুন নহয়, আপোনালোকে জানে সাংবাদিক বন্ধুসকলক, এইবিলাক লৈ মোৰ যোৱা 1 বছৰ আগতো নিউজ ওলাইছে কোনোবা এজন মহিলাৰ লগত। তো এইটো থাকিবই, এইটো ধৰক আমি পলিটিকেল লিডাৰ, আমাৰ মানে বদনাম কৰাৰ চেষ্টা কৰা থাকে, ইমেজ ডাউন কৰাৰ চেষ্টা কৰে, কিন্তু মই এটা কথা কৈছোঁ, মই ৰাইজৰ হৈ কাম কৰি আছোঁ আৰু অহা দিনত ৰাইজৰ হৈ কাম কৰি থাকিম। কোনে বদনাম কৰাৰ চেষ্টা কৰে, কিবা কৰে কৰি থাকক, মোৰ সেইটোৰ লগত কোনো হেৰি নাই। মই মোৰ কাম কৰি থাকিম আৰু আমাৰ চৰকাৰক আমি আগবঢ়াই লৈ আকৌ আমি অহাতে ৰাইজৰ হৈ সুবিধা লাভ কৰিম। ময়ো শুনিছোঁ, কিন্তু মই তেখেতৰটো ক'ব নাযাওঁ। তেখেতে মই শুনামতে ইতিমধ্যে কেছ তেওঁ গোচৰ মানে থানাত দিছে। তো যোনে এইবিলাক কৰিছে তেওঁলোকে মানে উচিত শাস্তি আৰু উচিত শিক্ষা পাব লাগে। আৰু মই কিছুমান যদি হেৰি থাকে একদম কাৰ লগত হৈছে কনভাৰচেশ্যন, মানে কাৰ লগত হোৱা নাই, নাম্বাৰবিলাক ইতিমধ্যে ওলাই পেলাই সাংবাদিকতা মানে সাংবাদিক চেনেলত প্ৰকাশিত কৰিব লাগে। কিন্তু জাষ্ট স্ক্ৰীনশ্বটৰ ওপৰত, এতিয়া ধৰক আপোনাৰ নামটো মই ছেভ কৰি পেলাই মই যদি বেলেগ মেছেজ কৰোঁ, আপোনাৰ নামটো এডিটিং কৰি পেলাই মই IAOৰ যিটো টেকন'লজি আছে এইটো কৰি পেলাই যদি বহাই দিওঁ, তেন্তে আপোনাকো মানুহে সন্দেহ কৰিব। সেইকাৰণে শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, এইবিলাকত কাণ দিব নালাগে। কিছুমান মোৰ বিৰোধী পক্ষই এইটো লৈ পেলাই বেছি হাল্লা কৰি আছে। এইটোতো মই নাজানো, মই ক'লো না আগৰ পৰাই, মই EM হোৱাৰ আগৰ পৰাই এনেকুৱা হৈ আছে। তো EM হোৱাৰ আগৰ পৰাই এনেকুৱা হৈ আছে, আৰু মই ভাবোঁ অহা দিনত আৰু কোনোবা কি কৰিব, কিন্তু প্ৰেক্টিকেল তথ্য নোহোৱাকৈ এইটো কৰাটো উচিত নহয়। আপুনি বিজেপি লিডাৰ আৰু গৌতম দাসো বিজেপি এগেইনষ্টত ষড়যন্ত্ৰ কৰি আছে, লিডাৰ এগেইনষ্টত। এইটোতো মই কি ক'ম, এইটো ষড়যন্ত্ৰ। কিছুমান মানুহ থাকে যেনেকুৱা ধৰক হেকাৰ থাকে, কিছুমান হেকাৰ থাকে, ধৰক ফেচবুক ID হেক কৰে। কিছুমান আজিকালি এনেকুৱা হৈছে আপোনাৰ চিকিউৰ্ড মানি যিটো আপোনাৰ পেটিএম কৰে, আপোনাৰ একাউণ্টৰ পৰাও টকা মাৰি দিয়ে, যিটো পাছৱাৰ্ড আপুনি জানে তথাপিও টকা আপোনাৰ একাউণ্টৰ পৰা নাইকিয়া হৈ যায়। এই হেকাৰবিলাক এনেকুৱা, আপোনাৰ ফেচবুক হেক কৰি দিব, মানে আপোনাৰ হোৱাটছআপো কেতিয়াবা হেক কৰি দিব ৱেব স্কেনাৰৰ মাধ্যমত। এতিয়া ধৰক আপোনাৰ হোৱাটছআপৰ পৰা যদি মেছেজ গৈছে, কোনোবা আপোনাৰ লগৰ মানুহ যদি আপোনাৰ হোৱাটছআপটো মানে লিংক ডিভাইচত গৈ পেলাই ৱেব স্কেনাৰ কৰি দিয়ে, তেনেহ'লে গোটেই মোৰ মেছেজ তেওঁ পাব, মোৰ পৰা তেওঁৰ মেছেজ যাব। তো আজিকালি বহুত হেকাৰ ওলাইছে, তো দুষ্ট চক্ৰই কৰিছে।
কিন্তু যোনে কৰিছে এইটো ভাল কৰা নাই ভাৰত চৰকাৰ আৰু আসাম চৰকাৰखौ आं बाख्नायो मानो होनोब्ला जों बर' बायदि बा कार्बि बायदि फिसा फिसा हारिजों बिसोरो एकर्ड खालामदों एकर्डआथ' ओरैनोथ' जों मिन्थिनायाव मोनसे हादर आरो मोनसे हादरजोंसो एकर्ड जायो खिन्थु एफा जों बायदि फिसा फिसा हारिजोंबाबो भारत सरकारा एकर्ड खालामबाय बा खालामनो गोनां जानाया बेयो बर'फोरनिनो देरहानाय बा कार्बि हारिनिनो देरहानाय होननानै आं सानो आरो दा एकर्डनि दफाफोरखौ भारत सरकारा बेखौ थाबनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासो बे एकर्डआ जाफुंदों होननानै जों सानगोन दा आंनि खोनानायावहाय दा 50%ना जाबाय होननानै बर' 50% जाबाय आरो दा जिहेतु दा बिजेपि गभर्नमेन्ट सोलिनानै दङ दा बिसोरनि माबानि गेजेरावनो बेखौ फोजोबनांगौ बेखौ आं जिहेतु गावसोर जों एकर्ड खालामदों बेनिखायनो गावसोरनि समावनो बेखौ फोजोबनांगौ होननानै आं बिजेपि गभर्नमेन्टखौ आं सेन्ट्रेल आरो बे स्टेट गभर्नमेन्ट लोगोसे बे एनडिए निनो बेनिनो एलायन्स इउपिपिएल बे आफादखौबो आं बेथ' ओरैनो जों जिहेतु पिस एकर्ड खालामबाय बेखौथ' हगारनांगौ जेसेबां दा जेलाव हाबना दं जोंनि आगुनि आफादगिरि डिआर नाब्ला सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ बेबायदिनो भारतआबो मोनसे समावहाय उदांस्रि सोमावसारदोंमोन बे समाव माबा बेफोरबायदि जेल जानांदोंमोन बिसोरबो गोबां हाजार मानसिया जेल जादोंमोन खिन्थु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादों महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ जिहेतु पिस एकर्ड खालामबाय होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिं होनो गैया बेयाव माबा गुदुं सावरायनायनि खुनु मिनिं गैया आरो आंनि बायदियाव बेनिखायनो थाबनो हगारनांगौ बांद्राय बेफोरबायदि माबा मोनसे गभार्नमेन्टनि रेड टेप होनो जायखौ ना माबा बे खुलावनाय बे नितिखौ नागारनानै थाबनो हगारनांगौ आरो बेखौ आं खावलायो आंनिफ्राय बिजेपि दा एलायन्स सरकार दं मानो बिदि बुंनो माथोफोरखौ सिखारदों बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर बे बाथ्रा बुंबाय आं एलायन्स पार्टानि सासे इएम बिटिसि आं जे बाथ्राखौ बुंना बेखौ बुङो जुदिउ आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आउट खालामनो दङ बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायनानै लाबाय आं नाम बुंनो जादों आरो आं खेमा हाबिदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा होदों आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एसे जेबो बुंनांगौ गैया बेनि रोंनाय बेनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुंगोन नाथाय आङो खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ जों खौसे जानांगौ खामानि मावनांगौ बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांगौ मानोना मानसिया बहुत जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन जौगाखांनांगोन प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों खामानि मावनो हाथों आं बेखौ आसा खालामो आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुट बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे समाव फैनाय मोनसे इसुनि सायावनो बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायखौ जादों दस्रा सरकारा बेखौ बानायना मोनसे इसुनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इसु गैया जेबो इसु गैया जोंहा मा जौगाखांनाय इसु दा जौगाखांनाय जों सरकार खामानि मावनांगौ दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हायो ना हाया दाथ' जोंहा सरकार हिसाबै जों थानानै टाइम मावनांगौ हिसाबै जों बिजेपि टाइम मावदों
जों बिजौआव थानाय खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोङो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोङो सहाय खालामो जाहाथे जों जौगाखांनो हायो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावदों आरो जोंहा गोबां समयसाफोर दं बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया बेखौ आदिसो बुंदावबाय खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों बे उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामो एमएलए खालामनायावनो बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों बिएलटिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों गासै मावनायखौ मावफादों खुनुदिन जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै सुबिदा मोनोब्ला जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो होमबा गाहाय लेभेलनि वार्कआवथ' बिसोर खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो जाय माने सुबिदा मोनाखै ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि गाज्रि बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बैसोआवनो न' बां गासै खारायखाय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सानसुमा सुंदर बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनब्ला जोंनि गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे मा बुंबावफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों मानो गोनां शिबजों एसे एनै खोथा दानथुमलायबाय आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआवबो एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावग्रा जों वार्ड खाथिजों आरो आंथ' गुवाहाटि प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव गुवाहाटि प्रेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति होनांगौ प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समयसाफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हायो बिटिसिआ बोसोरै 800 कौटि थाखा मोनो 800 कौटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जों मावनो हानाय ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थादों दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांदोंमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखियो आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव आं बिदि बुंब्ला जेसेबां जों एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनहा निमाहा